खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाबाय लोगोफोर आङो माने न'आव जेबो ओंखामबो सङाखै ओंख्रिबो सङाखै आरोना ओमफ्राय आं दखानाव थांनानै मा मोनबोयो बा बेदरानो जा नायानो जा मोनसे मैगङानो जा बेखौ आं लायनानै आङो मा मोनबोयो बेखौनो आं नोंथांमोननो माने संनानै शेयार खालामनो लुबैयो आरोना जोंनाव जेबो मैगं गैया ओंखायनो दा साननि जानांगौ ओंख्रिबो माने संनो गैया आरोना जेबो ओमफ्राय आङो साननैसो बिराद माने लोमजादों आरोना ओंखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायाखैमोन बिराद गगा मोनदों गुजुदों एसे लोमजादोंमोन आरो आंनि माने देहाया दा एसे मोजां मोननायखाय नोंथांमोनजों फिन नुजाफिननो लुबैबावबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसोबा नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलो आयौ बिराद सान्दुं टाइमाबो 12टा बारबाय आरोना ओमफ्राय दा दखानाव मा मैगं मोननो लायनोसै बोरैबाबा मोनबोगोन मोनबोआ जेबो आसा गैला आरोना थेवब्लाबो थांलायनोसै लोगोफोर लामाजों थांबाय थानाय समावनो मादैया जि गोथाव गोथाव फिसा जि सिंग्रा सावनानै दोनदों आरोना ओमफ्राय जानो लुबैनानै लाथारबाय आङो ओमफ्राय लोगोफोर बेनो जाबाय खैला मेला बाजार बे टमेट' आसारनि थाबाय दुन्दिया गैया होनदां औ मग' दुन्दिया जारि लोगोफोर आं दखाननिफ्राय फैखांबाय ओमफ्राय दखाननिफ्राय फैनानै आं मा लाबोनो नायलादो लोगोफोर गाराङाबो गगा मोननानै एसे बोरैबा जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं मा लाबोखो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय आं जा लाबोदों बेखौनो संनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दखानाव थांनानै जोगोलावरि मैगं आं बेसेबा गोबावनिफ्राय जानो लुबैनानै दंमोन आरोना ओमफ्राय आं लायनायाव बेखौनो नुनाय लोगो लोगो बेखौनो लाग्रोखाबाय आङो ओमफ्राय टमेट' बाथोन जानोसै ओमफ्राय नायना लाबोबाय ओमफ्रायो दुन्दिया ओमफ्राय आङो पियाजि जानो लुबैनायखाय पियाजि लाबोदों आं ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों माने संनाय आं माबोरै सङो माने बेखौ आं शेयार खालामनोसै आरोना नोंथांमोना जुदि आंनि संनाय भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो नाखौ मोजां सुना लाग्रोनोसै आरोना सुना लाखांनायनि उनावनो जोगोलावरिजों रोसि बानायनोसै मोजाङै माने दखाननि टाइम माने बयबो दा ओंखाम जानायनि सम जाबायना ओंखायनो
टाइमाव जोब्बाय खानानै एसेल' मोनबाय मोजाङानोसै एसे जामोनजायो माने ओंखामखौ हरनो आरोना साराया दुंबाय लोगोफोर थाव होनोसै नाया बारा थाव नाङा ना मेजेम दंखायो सामब्रामखौबो हाना लाखाबाय थावा दुंबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जेब्लायबो जिखुनु ओंख्रियानो जाया आरोना आङो संख्रिखौ सिगां होग्रोयो संख्रिखौ होयोबा माने बेरदेरा आरोना हाफ फ्राय खालामनानै माने जोगोलावरिजों संनाय जादोंमोन ya नाखौ हाफ फ्राय खालामनानै लाबाय दा बेखौ जोगोलावरिजों संसै बानलु सामब्राम गासिबो हाना लाखाबाय बेखौ जमाबो हरनोसै बानलु सामब्राम होनोसै दै होजासिगोन लोगोफोर मोजां गोदौ होनानै नै दा टमेट'खौ मोजां सुना लाखाबाय आरो लोगोफोर दा बेखौ हानानैल' बाथोन संनोसै आरोना ओमफ्राय नाजों जोगोलावरि बेनोसै आरो दिनै जोंना साननि ओंख्रिया
बानलु सामब्राम गासिबो हाजोबखाबाय जाब्रां गुफुरखौबो देग्लिखाबाय दा संनोसै आरोना लोगोफोर फाइनालि ओंख्रिया मोनबाय आरोना बिराद गोथाव जादोंमोन लोगोफोर आं नोंसोरनो थारखौनो खोन्थादों आरोना नोंसोरबो मालाबा बिदि संनानै जा लोगोफोर बिराद गोथाव जायो आं बिराद गोथाव मोनदों